प्रमद बर'नि हिन्जावखौ नाय गोदान बोसोराव रंजालि बैसागु मोसाग्राफोरजों लाना दख'ना गाननानै सिनायथि लानो हायाखै। प्रमद बर' लाजियाखै। नोंनि हिन्जाव बेबायदि जुदि आखल देखायोबा हारिखौ बोरै नों अनसायगोन? भिडिअनि फुटेजाव नुबाय रायजोफोर, प्रमद बर'आ गावनि हिन्जावखौ गिलुं गिलुं नाहरदों। दसे उनाव प्रमद बर'नि हिन्जावा ओंखारबोयो। नाथाय गोसो गैयै रंजालि बैसागु मोसाग्रा अनसुलि बिनानाव बिथांमोननि आर'नाइखौ गोदोनायाव गाननानै फंसेबो माथो गैया। सासे गेदेरमा दैदेनगिरिनि हिन्जावा बेबायदि जायोबा हारिखौ बोरै अनसायगोन? जोंनि खोनानो मोननाय मथे प्रमद बर'नि न'आव फरायसा आफादनि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा बांसिनै थायो होननानै जों खोनायो। बेबायदि न'खरावनो जुदि बेबायदि दैदेनगिरिनि हिन्जावा जायो। भिडिअनि फुटेजाव नुबाय प्रमद बर'आ थिगानो। जाय रंजालि बैसागु मोसानो थांदों प्रमद बर' सारनि न'आव, बिथांमोननि खाथियाव प्रमद बर' सारा गावनि हिन्जावखौ बारे बारे लेंहरदों। गावनि हिन्जावा फैनो गोसो गैया। फैदों, फैनोबा बांसिन, नाथाय दख'ना गाना हसिया जाय रंजालि बैसागु रंजादों बिथांमोननि खाथियाव मानो फैनो हायाखै? प्रमद बर'नि न'आव सोर थायो? बांसिनै जोंनि खोनानो मोननाय मथे जोंनि बर' माहारिनि फरायसा आफादनि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा हर सान बांसिनै प्रमद बर'नि न'आव थायो होननानै जों खोनायो। जियानो जाया मानो, थानाय थायैया उननि खोथा, बुंनांगौ जेबो अधिकार गैया। सोरबा फरायसा आफादनि सान हर थायो थाया बुंनांगौ जेबो अधिकार गैया। नाथाय आं खावलायो प्रमद बर'नि न'आव बांसिनै जोंनि खोनानो मोननाय मथे फरायसा आफादनि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा थायो। बेबायदि समाव प्रमद बर'नि हिन्जावा बैसागु बोथोराव दख'ना गाननानै जाय रंजालि बैसागु प्रमद बर'नि न'आव रंजाहैदों, बिथांमोननि खाथियाव दख'ना गाननानै बिथांमोनजों मोजां गाज्रि गोदान बोसोरनि माथो होनांगौ ना गोमजोर गोमजोर थांनांगौ? जायफोर रंजालि बैसागु मोसाग्रा बिथांमोना गोसो गैयाबाबो गोदोनायाव आर'नाइ सोनानै प्रमद बर'नि हिन्जावखौ हरबाय, गोमजोर थांबाय। सासे गेदेरमा दैदेनगिरिनि हिन्जावा बेबायदिबा जोंनि बर' हारिखौ माबायदि सिबिलांगोन? एसेबाबो भिडिअनि फुटेजखौ नायलां। नाङै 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 जों नांनानै बेखौनो जों देरहानाय मोननानै जों जास्टिसखौ मोनबाय होननानै जों बिराद खुसि जादोंमोन। खिन्थु दिनै बे एखेयानो फैदों। जों बेखौनो सानदा खालामबाय थाखादोंमोन। ओंखायनो दा नैबे अनलाइन प्रसेसजों बिसोर दा फुराना सार्टिफिकेटखौनो दा गोदानै इस्यु खालामना लाफिनदों। सोरनाबाथ' फुरायनानै दं, बेखौ जों मोना होननानै जों अबजेक्सनबो होबाय थाखादोंमोन। खिन्थु दिनै रिटार्निं अफिसारा गावनि पावारा बिसिंखिनिल' जे जायहा सार्टिफिकेट देखायबाय बिनि सार्टिफिकेट भेलिड ना इनभेलिड आं बेखौ जेबो खालामनो हाया। गतिके सार्टिफिकेट होदों, बियो बिसोरना भेलिड आरो बिसोरो दा गेलेनो मोनगोन। बिसोर नमिनेसन होबायबा बिसोर गेलेनो मोनगोन। बिसोरखौ उननि बेलायाव नोंसोर मा आयेनजों मा बेबस्था लायो बे नोंसोरनि खोथा, ओरैबायदि होनबाय। दा बेनो दा बिसोर दा बेहायनो गेलेनोसिगोन। दा जोंना दुखुआ बेनो, जों जायनि थाखाय नांदोंमोन, जायनि थाखाय बिसोर गेलेनो मोनलामोन। जों बार बार अबजेक्सन होदों। मैया आं हारसिंनो, ओमफ्राय जोंनि आदा बाहेरानिफ्राय जानानैबाबो बे माने पाब्लिक लिस्ट जानानैबाबो भटार्स जानानैबाबो आदाया होदों आरो आं केन्डिडेट हिसाबै आं होदों जे बे 6 जना 7 जन सासे पेगुखौ लानानै ललित पेगुआ ट्राइबेल जानो हागौ, खिन्थु बाहेरानिफ्राय फैनाय बियो, थेवबो बे बाहेरानिफ्राय गेलेफैनो मोना। जोंनि बे अट'नमास काउन्सिल बा 6 सिडिउलाव गेलेनो मोनामोन। थेवबो जों बेखौ अबजेक्सन होदों। खिन्थु बेहाय बेखौबो होनबावबाय मा अट'नमास काउन्सिल होननानै बेवहाय माबायाव मेनसन गैया। मेनसन गैयिनि थाखाय जोंनि सिभिल इलेक्सन कमिसननि बे गाइडलाइनाव गैया होननायखाय दा बेखौबो आंहा जेबो जुरिसडिक्सन गैया बिनि फारसे होननायखाय जों दा बेखौ मानिनानै लानांबाय। दा बेबो गेलेनो मोनगोन। दा बे 6 जन आरो बेजों 7 जन गेलेनो मोनगोन। बे जिहेतु भिडिअनि फुटेजाव एसेबाबो खोनाखाबाय जानो हागौ जोंनि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा अबे जायगायाव उन्दुनानै दं। जोंनि खोनानो मोननाय मथे जायफोर हिरा सरनिया आरो हिरा सरनिया जाय मानसिफोरखौ लांफादों बिथांमोना बोरै आउट जाखो, सोरनि थाखाय? जोंनि खोनानो मोननाय मथे पंकज इस्लारि सासे केन्डिडेट जानानै मानो थाखाय BPF UPPL थासेयाव मानो हरखाबै केन्डिडेट महरै नुजाथिहैनो गोनां जाखो? मैयानि समाव, दाखालिनि समाव, दिनैनि समाव सासे केन्डिडेट महर जानानै पंकज इस्लारि गेदेरमा सारा आरो लोगोसे जनकलाल सार बिथांमोननि टिमा UPPL आरो BPFनि हेफाजाब मदद माबोरै होखो? दिनै जोंनि बर' माहारिनि गेजेराव बांसिन सोरबा चेनेलखौ लेंहरनानै, सोरबा इउटुबारखौ लेंहरनानै, गुबुन गुबुन चेनेलखौ लेंहरनानै बुंनाया बारा, मावनाया खम जादों। थिगानो जोंनि बर' माहारिनि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा
अबेबा इउटुबनि गेजेरजों अबेबा चेनेलनि गेजेरजों बुंदों थिगानो बुंग्राबो थानांगौ बखिग्राबो थानांगौ मावग्राबो थानांगौ नाथाय जोंनि बर' माहारिनि गेजेराव मावग्राया खम जादों जेरै जनकलाल सारनि नाजासोमनायाव पंकज इस्लारि सारनि नाजासोमनायाव सासे केन्डिडेट महर बा केन्डिडेट जानानै पंकज इस्लारिया टेबोलाव खामानिखौ मावनानै साक्सेसफुल निउज चेनेलाव बुंनायनि एसेबाबो जानगार अबेबा खामानि मावैनि सिगां निउज चेनेलफोरनि खाथियाव बुंनाय जों नुवाखै नाथाय पंकज इस्लारिया सोरनि थाखाय मोजां खामानि मावदों BPF UPPL बिथांमोननि बुंनो हायै जायफोर क'क्राझार समस्तियाव साफ्रोमबो सोरबा खाम्फा बरगयारि सोरबा जयन्त बसुमतारिया सोरखौबा बुङोबा गाज्रि मोनगोन होननानै बुङाखै नाथाय मोननै हानजानि जानानै मोजांनि थाखाय पंकज इस्लारिया MP नबसरनिया आरो बिथांजों जायफोर आगदा आखि उन थांफादों केन्डिडेट महर जानानै बिथांमोनखौ बोरै आउट खालायखो पंकज इस्लारि नङामोनब्ला जोंनि बर' माहारिनि गेजेराव बिथांमोननि केन्डिडेट गथायनाया जुदि गनायजानायमोनब्ला सोरबा BPF सोरबा UPPL आउट जानांगौमोन दिनै सोरनि थाखाय पंकज इस्लारिनि थाखाय जाफुंसारनाय सासे केन्डिडेट महर लानानै बा केन्डिडेट जानानै राउन्ड टेबोलाव साफा आसि थुनानै कमप्लेन होनायनि गेजेरजोंसो आउट जादों ससियेल मिडियानि बाथ्रा बुंनायजों नङा एबा इउटुबनि गेजेरजों बुंनायनि गेजेरजों नङा जाय पंकज इस्लारिया सासे केन्डिडेट जानानै राउन्ड टेबोलाव सरकारि टेबोलाव बिथांमोनखौ आसि थुयै सोमखारिनायनि उनाव कमप्लेन होनायनि उनाव आउट जादों बेबायदि हारिखौ बासायनांगोन BPF पार्टिनि थाखाय मोजां खामानि मावदों UPPL पार्टिनि थाखाय मोजां खामानि मावदों नाथाय बिथांमोननि नाजासोमनायाव बिथांमोननि थाव खरस बिथांमोननि जानाय लोंनाय बा साहा पानि खरसनि थाखाय सोरबा BPF सोरबा UPPL बिथांमोननो जासिनानै हरनायखौ जों नुवाखै बिथांमोनाबो लुगैयाखै हारियाल' थांनानै थाथों हारियाल' बर' हारिनि गेजेराव हारि हिसाबै बर' हारिया ट्राइबेल हारिया बुहुमाव थांनानै थाथों अराय सम बेबायदि साननानै खामानि मावदों दिनै जोंनि बर' माहारिनि गेजेराव खामानि मावनायनि बांसिन टेबोलाव मावैनि सिगां निउज चेनेलाव इउटुबाव बुंनाय खोथाया बांसिन भाइरेल जादों बिनि थाखायनो मावग्राबो थानांगौ बुंग्राबो थानांगौ नाथाय पंकज इस्लारिया केन्डिडेट महर जानानै जुदि कमप्लेन हैयामोनब्ला सोरबा हिरा सरनियाजों खिथु थांफाग्रा सोरबा आगदा आखि बिथांमोनाबो एक्सेप्ट जागौमोन जुदि एक्सेप्ट जानायमोनब्ला सोरबा BPF सोरबा UPPLआ आउट जानो गोनां जागौमोन भिडिअनि फुटेजखौ एसे नायलांदो प्रमोद सरनि ग्राफिक जाजोब्बाय लाथ'नो हाखोमा दे नोंना प्रमोद सरनि हाबबाय
Ile, cikliya dong. Masih? Saya takut di situ. देखा है जी जी मोबाइल नंबर लो है जी जी Ha? Dia beono konsi musa, jeng musa do je, thang do konsi. Iri musa bang gunjang hai. Hey cameraman, ya boy foto. Hey pelar prolo.
Sarkan nubai na, nubai, sara. Foto mesti lah dong. Deh, sarkan lah. Sar, foto lani deh kemana? Apa? Nama kamu sih? Video call kamu sih? Video kok. Ya. Ni pesan ni mana sendiri lah. Deh, kalau deh. Deh, tak. Tak. Tak.